खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 नोंथांमोनखौ बरायबाय। एनडिएनि बिजाथि द्रौपदी मुर्मुआ हादोरगिरि बैसागुनि थाखाय नमिनेशन बिलाइ गथायो। नमिनेशन बिलाइ गथायनाय समाव गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदी, मिरु नखर मन्त्री अमित शाह, रैखाथि मन्त्री राजनाथ सिंह, मिरु मन्त्री सर्बानन्द सोनोवाल, आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मिरु मन्त्रिफोरा नुजाथिदोंमोन। मख'नो गोनांदि द्रौपदी मुर्मुआ सिगाङाव झारखन्डनि रायजो बेंगिरि जाखांबायमोन। बिथाङा सासे आदिबासी हारिसानि सासे आइजो दैदेनगिरि। हादोरगिरि बिसायख'थियाव द्रौपदी मुर्मुआ देरहामारोब्ला बिथाङा जागोन आदिबासी हारिनि आइजोफोरनि गेजेराव गिबिसिन हादोरगिरि। गोजोन्थों।